हाय लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दैज्लां बोथोरावहाय मा मैगं थाइगं गायनानै लानो हायो बेखौ खिन्थालांनो लादों। भिडिअखौ नायलांदो। फार्स्टआवनो नैबियो तिता केरेला बेगर, नैबियो फोरला बेगर, नैबियो जोगोनार, नैबेहाय जिंखा, मुदुफुल, लाव बेगर आरो नैबे बिनखौहाय जोङो ओरैनोथ' जों गोजां बोथोराव गायो, नाथाय जों बेखौ गदाय हिसाबै दैज्लां बोथोरावबो गायनानै लानो हायो। ओमफ्रायहाय आं दिनै बे बिनजों नैबे जिंखाजोंखौनो गायगोन। ओमफ्राय मुदुफुलखौ दिनै सोमनानै दोनगोन आं, गाबोनसो गायगोन आरो बेखौ। दाना आं बेगरखौहाय सोमनानै लानोसै। नैबे प्लेटावहाय आं दै दोनखाबाय। ओमफ्राय नै मुदुफुलखौबो सोमनोसै। दानिया आं बेखौ 10-15 मिनिटसो सोमनानै दोननोसै। बे समावनो जों नैबेफोरखौ खोन्थानानै लानोसै, आं गायनायफोरखौ मैगंखौ। ओमफ्राय नैबेयो तिता केरेला, बियो बेन्दों लाहांबाय। नैबेबो फांसे, आं फांनै गायदों। नैबेयो थाइबेंखौबो फांनै गायदों, भिन्दियाबो फांनै, बानलुखौहाय एसे बुरजायैनो गायदों। बाहाय आं फांब्रैसोल' दिन्थिनो लादों नैबेफोरो। ओमफ्राय नैबे फांनैनिखौ आङो बिजौखौ खेबस'नानै होखाबाय दालाय खानायनि। नैबेयो जि मोजां दालाय खाबोबाय। ओमफ्रायहाय नैबे फान्थावखौ आं फांब्रैसो गायदों। ओमफ्रायहाय नैबे मोनसे आमलाइनि बेगरखौ दोननानै होनायावनो आमलायाबो रज'दों। दानिया आङो जोंनि बारिखौबो एसे दिन्थिलांनोसै। ओमफ्रायहाय नै जोंना फोरलाया बेन्दों लाबाय, फिथाइबो लाहांबाय। ओमफ्राय आं नै दुरुंनिसो होदों बैसांखौहाय, बांद्राय जांसि गैयैनि। ओमफ्राय नै फिथाइया नैबेलाय थाइसे थासिगोन खोमा बियो। ओमफ्राय गासिबो दालायावनो फिथाइ फिसा फिसा लाजोब्बाय आरो नैबेबो थानो हागौ। मोदानोना नुवा नैबेलाय। ओमफ्रायहाय बे लावआबो बेबो गदाय गायनायमोन आङो। ओमफ्रायहाय फिथाइया थायाबा बिजौ जानोसै बेखौ। फिथाइयाबो थाइख्रोनानै दङ, थागोन खोमालाय। ओमफ्राय नैबे भिन्दिखौ खेबनैसो जानाय जाबाय। भिन्दियाबो फिथाइ मोजाङैनो लाबाय। ओमफ्राय नै बैयो थाइबेंआबो जोला बिबार लाबाय। देनांहाय आङो हारभेस्टिंनि भिडिअ बानायफिननोसै। सबाय बिमायाबो फिथाइ लाबाय, बेखौबो आं जाखांबाय सबाय बिमाखौ। बैसां होनाय जाजोब्बाय सबाय बिमाखौबो। ओमफ्राय नै बियो ग्रीन कालारनि। ओमफ्राय नै बियो मुला गुदाय, बेदरा थांबायानो। बिनिफ्राय जों मिथिनो हायो जे मैगं थाइगंफोरखौ गिबि गदायब्लाबो फिथाइ मोनो होननानै। बेनो लोगोफोर आंनि थाइहांनाय फिथाइफ्रा। दानिया आङो बेगरफोरखौ फोनानै लाहैनोसै। ओमफ्राय आं दिनै खुसेरबो गायगोन, दहाय खोन्थानो बावदों। नैबेलाय खुसेरा दैयाव सोमनानै दोनखाबाय आङो। सप्ता खनसेनि बारबाय बियो, नै बिलाइ खिलिखाबाय। ओरैनोथ' आं गायखांखाबाय, बेखौ आं हायावसो गायगोन। नैबेलाय फांनै। लोगोफोर, आंना बेगर सोमनाया 10-15 मिनिटसो जाबाय। आङो जिंखाखौहाय
हायावसो गायगोन, बेखायनो आङो टाबखौ नैबेबायदि सिफायनानै लाग्रोखादों। ओमफ्रायहाय आंना दिनै केमेरामेन गैया, भिडिअखौ आङो फारसे आखाइजोंनो बानायदों, बांद्राय मोजां जायासै खोमा। ओमफ्रायहाय नैबे हाइजेंमोन, हाइजेंआबो खिलिहांबाय, नैबेलाय नैबेनो हाइजें खिलिनाया, मोनसेया नैबेलाय। दा आङो बाहाय बिनखौ गायनानै लानोसै। केमेरामेन गैयैखाय एसे उसुबिदा जायो। नैबे गनजोंहाय आङो गुदुं खालामनानै लाग्रोनोसै। बिनि उनावहाय आं गरसे गरसे हरनोसै। बांद्राय सिंथाराव हरनो नाङा, एसे सायावनो दोननोसै। ओमफ्राय बेजों एसे एसे खोबनानै लानोसै हाखौ। बिनि उनावहाय दै होनोसै। बेगरा नुजाफिनदोंब्ला एसे कभार खालामनानै लाफिनदो। ओमफ्राय आङो जिंखाखौहाय बारियाव गायहैनोसै। भिडिअखौ नायलांदो। ओमफ्रायहाय आङो जिंखाखौ फोनोसै। नै बे हाथफ्लाखौ आं फार्स्टआवनो हरग्रोनोसै, बेवहाय एम्फौ जायैनि थाखाय। बिनि उनावहाय आङो बाहाय हासारफोरखौ मिक्स खालामनानै लाखाजोबदों, बेखौ आं खेबसेनो होनोसै। हाखौ एसे होनोसै। दै एसे होनानै लाग्रोखानोसै। ओमफ्रायहाय आं दै होनाया रानबाय, दाना आङो हल खालामनानै लानोसै। मोनथाम गायनोसै आं बाहाय, बेहाय मोनसे, बेवहाय मोनसे, बेहाय मोनसे। बेहाय दै होफिननांला, मानो होनबा हाया गिसिखा नालाय। नैबेहायबो गायबावनोसै। सानबासोनि उनावहाय रज'सिगोन आरो बियो। खुसेरखौहाय गायनोसै। ओरै खायथ्रा गायनांगौ खुसेरखौ। नैबे फांनैया थाबानो जाबाय आरो। ओमफ्राय नैबेनोमोन आं खुसेर गायनानै लाग्रोनाया। नै मेरला खुसेर बिफां खिलिबाय बेनिफ्राय। नैबेबो, नैबेबो, ओमफ्राय नैबेयो एसे सिगांथारावनो गायनायमोन। ओमफ्रायहाय नैबे लावआ फांब्रैमोन, फांनै थैबाय अखाजों। नैबेयो थिथा केरेला, नैबेबो फांसे खुसेरावहाय दै होबाय आङो। ओमफ्रायहाय लोगोफोर, नोंसोरबो बे लकडाउननि बन्द'आव नोंसोर मोजां मोननाय फांनैसो मैगं टाबाव गायनानै लादो। बेनो आंनि नोंथांमोननिसिम फिसा खावलायनाय। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।